खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म इउटुब चेनेलाव गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ हिमन्त बिश्व शर्माया आसामाव अमृत बृक्ष आन्दोलन बेखेवदों। अमृत बृक्ष आन्दोलन 2.0 नि बाहागो महरै गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया बृहस्पतिबाराव आसामाव एक पेड़ मां के नाम मुंनि हादोरनाङैनो मेगा बिफां गायनाय हाबाफारिखौ जागायजेनो। आबहावा आरो हाग्रा मन्थ्रि चन्द्र महन पाटवारीजों लोगोसे गोबां गुबुन गुबुन गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरा बे फालिथायाव दंमोन। 15 आगस्तसिम जानो गोनां बिफां फुलि गायनाय हाबाफारिनि थांखिया गासै आसामाव गासै 3 कौटि बिफां गायनाय। नोगोरारिफोरा दिनैनिफ्राय 12 आगस्त 2024 मायथाइसिम जायगायारि रानग्रा मिरुफोरनिफ्राय बिफां-लाइफां बुथुमनो हागोन होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। नैथि खौराङाव दङ प्रमद बर'आ बाक्सा जिल्लायाव गोदान फरायसालि बिल्डिंफोरखौ बेखेवदों। बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन (BTR) नि मानगोनां चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार CEM प्रमद बर'आ 21 नं सालबारि बियाब मोननै मावथांखि बेखेवना होबाय। मोनसे रैखाथि गोनां आरो बांसिन सोलोंथाइनि आबहावा होनो थाखाय सोरखारनि रादायखौ रोखा खालामो होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। गोदानै बेखेवजानाय मावथांखिफोरनि मादाव दङ। सेथियाव इरागदाव LP फरायसालिनि गाहाय फरायसालि ब्लक, जेराव मोनसे स्मार्ट बेरा गोनां सिमा इनजुर आरो लहा गेट दं। नैथियाव दङ मैनावगामि LP फरायसालिनि फरायसालि बिल्डिं, जेराव गंथाम गोदान थाखो खथा, मोब्लिबारि खामानिफोर आरो सेप्टिक टेंकजों लोगोसे गंसे खिखर दं। बेफोर हाबाफारिफोरनि थांखिया सोलोंथायारि बिथायारि सानज'थाइखौ जौगाहोनाय, गोदान मुगानि थाखो खथाफोर आरो बांसिन सुबिदाफोर होनाय, नांगौ रोखोमनि साखोन-सिखोन आरो फरायसाफोरनि गाहामखौ रोखा खालामनाय होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोनबावनाय बायदियैब्ला मानगोनां CM श्री प्रमद बर'आ मैया बर' बाजार गोजौसिन गेजेर फरायसालियाव कस्तुरबा गान्धी बालिका बिद्यालय हिनजावसा हस्टेल 4 खौबो बेखेवदों। थामथि खौराङाव दङ NMMS स्कलारशिप ओंखारदों। थाखो 9, 10, 11, 12 नि फरायसाफोरा एप्लाइ खालामनो हागोन। फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। नेशनेल मिन्स काम मेरिट स्कलारशिप स्किम (NMMS) आनजाद 2024 नि थाखाय अनलाइन आर'जलाइ बिखान्थिया जागायबाय। आरजाथाव फरायसाफोरा वेबसाइट bidyarthi.co.in एबा बिद्यार्थी मबाइल एपनि गेजेरजों 30 अक्ट'बर 2024 सिम आर'ज गाबहरनो हागोन। रिपर्टनि बायदियैब्ला स्कलारशिप सिलेक्शन आनजादा 23 नबेम्बर 2024 मायथाइयाव जागोन। बोसोराव 3.5 लाख रांसिम बिमा-बिफानि आय थानाय सोरखारि आरो रायजोआरि फरायसालिफोराव फरायनाय फरायसाफोरा बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। थाखो 9 निफ्राय 12 थाखोनि थाखाय बोसोराव 12,000 रां स्कलारशिप मोनगोन। आसामनि थाखाय रायजोनि खथाया 2,411 था दं। नोजोर होनो गोनां अक्ट'फोरा जाबाय आर'ज गाबहरनायनि जोबथा खालारा जादों 30 अक्ट'बर 2024। एडमिट कार्डआ 10 नबेम्बर 2024। आनजाद मिरुफोरा जादों जिल्ला गाहाय मावख', दालाइ खोन्दो आरो ब्लकफोराव जागोन। हेफाजाबनि थाखाय स्क्रिनाव होनाय नम्बराव सोमोन्दो लाखिनो हागोन। कल खालामनो थाखाय 0361 355 8170 आरो वाट्सएपनि थाखाय 9435776767। इमेलआ जादों scholarships.assam@gmail.com। ब्रैथि खौराङाव दङ BTR-आवबो एक पेड़ मां के नाम एबा फांसे बिफां बिमानि मुङाव बिफां गायनाय हाबाफारि जागायदों। 1 आगस्तनिफ्राय क'क्राझाराव हादोरसा सरकारनि एक पेड़ मां के नाम बिफां गायनाय हाबाफारिया जागायजेन्दोंमोन। रिपर्टनि बायदियैब्ला जिल्ला खुंथाइ आरो BTC हाग्रा बिफाननि बानजायनायाव जायगानि MLA लरेन्स इस्लारि आरो सा 80 SCS गोदान सोलोंसाफोरा बिफां गायनाय हाबाफारि बाहागो लादोंमोन। बेनि सिगां गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया दिसपुराव गिबि बिफां गायनानै फोसावदिंनायखौ बेखेवदोंमोन। बे हाबाफारिनि थांखिया अमृत बृक्ष आन्दोलन 2024 नि बाहागो महरै 15 आगस्तसिम गासै आसामाव 3 कौटि बिफां गायनाय। आबहावा आरो अरन मन्थ्रि चन्द्र महन पाटवारीजों लोगोसे गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरा बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लादोंमोन।
गुबुन फारसेथिं केबिनेट मन्थ्रि इउजि ब्रह्मआबो तामुलपुर जिल्ला कमिशनार मावख'नि नब्लाङाव बिफां गायनाय हाबाफारि बेखेवना होबाय। ब्रह्म आरो सोरखारि मावख'गिरिफोरा सोमखोर ओनसोलखौ बांहोनो, मिथिंगाखौ रैखा खालामनो आरो सोमखोर रांखान्थिखौ जौगाहोनो थाखाय बिफां गायदोंमोन। बे हाबाफारिनि थांखिया गासै तामुलपुर जिल्लायाव 74,080 बिफां गायना रांखान्थि आरो आबहावा रैखाथियाव बिहोमा होनाय होननानै मिथिनो मोननाय जादों। बाथि खौराङाव दङ पेरिस अलिम्पिक 2024 आव भारतआ ब्रन्ज मेडेल देरहाबावबाय। भारतारि गावग्रा स्वप्निल कुसालीया 50 मिटार राइफल 3 पजिशन बादायलायनायाव हादोरनि गिबिसिन अलिम्पिक ब्रन्ज मेडेल देरहाना जारिमिन सोरजिदों। 28 बोसोर बैसोनि बारग' टिकेट बुथुमग्रा कुसालीया फाइनालाव 451.4 रान बानायना थामथि जायगा आवग्रिनो हादोंमोन, जायजों भारतनि गासै मेडेलनि अनजिमाया 3 जाहैदोंमोन। बे जाफुंसारनाया भारतनि शुटिंनि थाखाय मोनसे माइल खुन्थिया, जेराव दासिम गासै 3 मेडेलफोरा बे आब्रुथिनिफ्राय फैदों। गुबुन खौरांफोराव लक्ष्य सेनआ क्वार्टार फाइनालाव सौहैदोंमोन, जाय बादायलायनायाव भारतनि मिजिंफोरखौ फोथांना लाखिदोंमोन होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। आसा खालामो जोंनि भारतआ गोबां मेडेल देरहाना जारिमिन सोरजिनो हागोन। 6थि खौराङाव दङ उत्तराखन्ड हिमाचलआव जोमै गावनायनि जाहोनाव दैबानाजों थैनायनि अनजिमाया सा 11 जन जाबाय। उत्तराखन्डनि हिमाचलआव हरखाब दैबानाया खहा खालामदों, थैनायनि अनजिमाया बांदों। हिमाचल प्रदेश रायजोआव जोमै गावनायनि जाथायनि जाहोनाव सिमला, मंडी आरो कुल्लु जिल्लाफोराव सा 50 निबो बांसिन सुबुंफोर आरो सा 11 सुबुंनि जिउ खहा जानायनि खौरां मोननाय जादों। मन्थ्रि सुखबिन्दर सिंह सुक्कुआ रैखाथि आरो रैखाथि हाबाफारिफोरखौ नायगासिनो दं, जेराव गोबां हानजाफोरा नागिरनाय आरो रैखाथि नाजानायाव नांथाबनानै दं। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ थासारिखौ खाथिनिफ्राय नोजोर होगासिनो दं, खहा जानांनायफोरनो गासैबो जाथावना हेफाजाबखौ रोखा खालामगासिनो दं होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। 7थि खौराङाव दङ फकिरगन्जआव गोबां बिबांनि बिस गोनां जौ जब्द, सासेखौ हमदों। आयेन बेरेखा जौ रोगानायनि सायाव मोनसे गिदिर सिग्रोमनायाव खोला सालमारानि फकिरगन्ज पुलिसआ हरनि समाव मोनसे अपारेशननि समाव गोबां बिबांनि जौखौ जाफुंसारै हमनो हादोंमोन। मोनसे स्रोत सुलुंनि बिथाजों सं दाननानै साब इन्सपेक्टर नाजिरुल इस्लाम आरो नुर हुसेननि हेफाजाबाव थानाय अफिसार इनचार्ज कुन्दन रबि दासआ आसाम पुलिस हानजा नं 26 जों लोगोसे पलिमारिनिफ्राय अपारेशनखौ मावफुंदोंमोन। हानजाया सालायगिरिखौ हमदोंमोन, जायनि सिनायथिखौ इसामुदि होनना मिथिनाय जादों आरो गंसे गारिजों लोगोसे 453 कार्टन जौ जब्द खालामो। रिपर्टनि बायदियैब्ला जब्द खालामनाय जौनि अनुमान खालामनाय हाथाइनि बेसेना 30 लाखनिफ्राय 40 लाख रांनि गेजेराव होननानै खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। 8थि खौराङाव दङ आसामनि सनापुराव बिमा आरो फिसाजोआ गावखौ फोथैनो नाजादों, फिसाजोआ रुंसारि जाबाय। कामरुप मेट्र' जिल्लानि सिङाव थानाय सनापुराव मोनसे दुखुनांथाव जाथायाव सासे बिमा आरो बिनि फिसाजोआ बृहस्पतिबाराव दिगारु दैमायाव बारसोमना गावखौ फोथैनो नाजादोंमोन। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदियैब्ला बिमानि मुङा उराल कैलासपुरनि बबिता समासि आरो बिथांनि फिसाजो मिनाथि समासि। नखरारि जेंनाफोरजों गोहोम खोख्लैजानाय बिमा आरो फिसाजोखौ जायगानि सुबुंफोरा दैयाव बारसोमना थैनो नागिरनायखौ नुदोंमोन। नायगिरिफोरजों गोख्रै राहा लानायनि जाहोनाव बिसोरखौ रैखा खालामनाय जायो आरो सनापुर जिल्ला देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो। दुखुनि बाथ्रा दि मिनाथि समासिखौ उनाव देहा फाहामसालियाव सौहैनायाव थैबाय होनना फोसावनाय जादोंमोन। सनापुर पुलिसआ बे गोसोखौ दुखु होनाय जाथायनि सोरगिदिं थानाय थासारिफोरखौ नायबिजिरगासिनो दं। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि खौरां मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होदो।